सुनानै जानायनि किसा खस्थ'नो मानाय आइबोनो माथानाय गेटार टिब्रालनि सातनि बागै जतन खस्थ' खाय माथानाय दिल्ली खनायाव गाहाम करनो बर' सुनाय जायनि आसा नंनि दलाय डिस्ट्रिक्टनि बोसोर गोनां बिदिनो दलाय डिस्ट्रिक्ट टोटाल 196 थानाय टोटाल गुरै रक सह बर' जत दा सिट दं मानले जत बासा सिट माइया बासाय माथो बिसोरबांनो बासाय माथो सिट मालि अदे जेमन सिट माया जा द थांया गिफिल दं खामते रतर दं आबरलाय ताबो करि ताबो जरा करि ख फरकसा बर' फरने फरतम दङ बर' दा बोसा जानाय आसु जानाय मते जागा माइया गैला थानाय बसर बाहायनो अंखा दलाय डिस्ट्रिक्ट के 68 बर' माथांलिया अलरेडी बर' गंगर फाइजा टिकेट तानदों ताकले बाहायनो अंखा थांनाय रनो नोंतामो गोसारि रहनान मुसु थानाय रनो थाय सुस्त बागै बर' खाय सुस्त बर' जाहाथे गेटार टिब्रालनि बागै सुदु जिमितिफोरा निजारा जिमितेन खाने आबर सिमिया बर' गाना गानि निजारा दिल्लीनि बा বিভিন্ন জায়গাनि स्टुडेन्टस बा বিভিন্ন बर' मानजानाय এবং गेटार टिब्रालनि फैतो पिसा এবং अब जे आन्दोलन सभा अब दाख्लै दिल्लीखौ खोराखनो हमनाय आवनो नाहरै सारा भारतबर्षनि बर' नाहरै दङ गेटार टिब्रालनि बागै कि प्रमाथनि सभा आन्दोलन बिसि खोराखनो